खुलुमबाय। रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ'आव दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रिया बसुमतारिया। दिनैनि गाहाय रादाबफोराव दं मोनद' हारिनो एसटि होबाय होनना फोसावनायखौ लानानै दुंहाव थासारि। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ कारिगावआव कमला फानग्रा आइजोफोरनो साथा रानदों। आसामाव आरोबाव गोदान जिल्ला। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव दावबायफैगोन। भारतनि सानै बेडमिन्टन गेलेगिरिफोरनाव कर'ना पजिटिभ मोनदों। दानिया आबुं रादाब। मिरु आरो आसाम सरकार खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपिनि माहारियारि आफादगिरि जे पि नाड्डा बिथाङा थांनाय 11 जानुवारियाव सिलचरनि पुलिस पेरेड ग्राउन्डआव खुंजानाय बिजेपिनि विजय संकल्प मेलआव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे मेलाव बिथाङा बुंदोंमोन दि मोनद' हारिनो एसटि होनाय जाबाय होननानै। बे मोनद' हारिनो एसटि जाबाय होनना बुंखांनायनि उनाव आसामाव दुंहाव थासारि सोमजिदों। आसामनि गुबुन गुबुन जायगायाव मोनद' हारिनि आफादफोर जेरै अल आसाम मटक स्टुडेन्ट इउनियन, अल थाइ आहम स्टुडेन्ट इउनियनफोरा जे पि नाड्डा बिथांनि मुसुखा सावनानै सोमावसारना लोगोसे गोख्रों रावजों सोंखारिनानै बिथांमोना बुंदों दि मोनद' हारिनो एसटि होबाय होननानै फोसावनायनि थाखाय जे पि नाड्डा बिथाङा आसामनि रायजो राजाफोरनिसिम निमाहा बिनांगोन। मोनद' हारिनो एसटि होबाय होनना आसामाव जे पि नाड्डा बिथाङा बुंनायनि उनाव दुंहाव थासारि सोमजिनायनि उनाव आसामनि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया मोनद' हारिखौ लानानै राजखान्थि खालामाखै। थाबैनो सेन्टाराव बिनि रिपर्टखौ दैथायहरगोन आरो बिनि उनाव पार्लिमेन्टआव बिल पास खालामनायनि खामानिखौ जागायजेनगोन होननानै बुङो। बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावनि लामायाव गाव गावनि नखर दैदेननो थाखाय नारें खमला फिथाइ फाननाय गोबां बर' आइजोफोरनो गंफा गंफा साथा राननानै होदों। साथा राननाय समाव गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंदों दि क'क्राझार जिल्लानि कारिगावआव लामा सेराव खमला फिथाइ फानग्रा आइजोफोरनिसिम आंनिफ्राय फिसा अनथोब। आं बिसोरनि गोब्राब खामानि मावनायखौ मान होयो। जेब्ला नोंथांमोनहा कारिगाव लामाजों थांगोन अब्ला अन्नानै बिसोरनि जिउखां राहाखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय बिसोरनि खमला फाननायखौ बाय होननानै प्रमद बर' बिथाङा बुङो। खमला फानग्रा आइजोफोरा बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ गावसोरनो अनथोब होनायखौ गोजोननाय फोरमायनानै साबायखर जासियो। आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखीआ 12 जानुवारि मंगलबारखालि बजालि हालामनि थागिबिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फोसावदों। गोबाव बोसोरनिफ्रायनो बजालिखौ जिल्ला महरै दाबि खालामबोबाय थानायनि उनाव आसाम केबिनेटआ थांनाय बोसोराव गनायथि होनानै दोनबोखादोंमोन। बे लेखायै रायजो बेंगिरि जगदीश मुखीआ मंगलबारखालि गोदान खुंथायनि थाखाय आबुं गनायथि होबाय। गोदान जिल्ला बजालिजों लोगोसे आसामाव जिल्लानि बिबाङा गासै गं 34 जाबाय। मावख'आरि फोरमायथिनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला गिबियाव बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय बजालि महकुमानि गासै हालामखौ लानानै बे गोदान जिल्लाखौ दाफुंनाय जादों। बेनि गाहाय मावखुलिया पाठशालानि मदन रौता नोगोराव जागोन होननानै फोरमायथिदों। भारत हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ फैगौ 23 जानुवारि खालि आसामाव दावबायफैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्माया इसारा होदों। सोलिफुनाय समाव आसामनि राजखान्थि थासारिया फैगासिनो थानाय खुंजानो गोनां बिधान सभा बिसायख'थिखौ लानानै दुंहाव सोलिगासिनो। बिधान सभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ आसामाव दावबायफैगोन। मन्थ्रि शर्माया मिथिहोनाय बायदिब्ला बिसायख'थिनि थाखाय रायजोनि बिजेपि दैदेनगिरिफोरा आरो मावथिफोरजों सावरायलायनायजों लोगोसे रायजोआव बिजेपिनि थासारिखौ खौरां लाफैनो थाखाय गाहाय मन्थ्रि मदिआ आसामाव दावबायफैगोन। भारतनि बेडमिन्टन गेलेगिरि साइना नेहवाल आरो एइच प्रणयनि देहायाव मैया कर'ना पजिटिभ मोनदों। बिसोर सानैबो दा बेंककनि देहा फाहामसालियाव 10 साननि थाखाय क्वारेन्टाइनआव थानांगोन होननानै मिथिनो मोनदों। ओरैहाय मैया साइना नेहवालनि फिसाय पि केशवआ कानाडानि एन्थनी हुसुनि हेंथायै मेच गेलेनो गोनांमोन। नाथाय केशवखौ फिन खेबसेबाव कर'ना टेस्ट खालामनो लांफिननाय जादों होननानै मिथिनो मोनदों। दिनैनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों। नायबाय थानो हागोन रिलाइभ निउज 24।